हेलो लोगोफोर दिनैनि भिडियोआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे कार्टुन एनिमेशन भिडियोखौ माबोरैहाय बानायो एबा माबोरैहाय एडिट खालामो। नोंथाङा जुदि कार्टुन एनिमेशन भिडियो बानायनानै इउटिउबाव आपल'ड खालामो अब्ला नोंथाङा इउटिउबनिफ्राय गोबां रां खामायनो हागोन, मानो होनबा बे चेनेला मनेटाइजबो जायो आरो बे चेनेल बेफोरबायदि भिडियोखौ उन्दैनिफ्राय लानानै गिदिरसिम बयबो नायो आरो बेयाव लाख लाख भिउस फैयो, थाबनो चेनेला ग्र' जायो। अब्ला आसा खालामो बे भिडियोखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आरो खेबसेयावनो नोंथाङा सोलोंनानै लानो हाखागोन एबा आइडियाखौ मोनखागोन। साननैसो प्रेक्टिस खालामनांगोन, बिनि उनाव नोंथाङा मोजां एडिटर खालामनो हायोब्ला लिपसिं डायलग बेफोरबायदि एक्टिं बायदिसिनाखौ नोंथाङा मोजाङै खालामनानै एडिट खालामनो हाबायब्ला नोंथाङा इउटिउबाव आपल'ड खालामनो हासिगौ, नोंथाङाबो इउटिउबार जानो हासिगौ आरोखि। आरो लोगोफोर बेफोरबायदि चेनेल एबा बेफोरबायदि एनिमेशन भिडियो बानायनानै कार्टुन भिडियो बानायनानै नोंथाङा जुदि इउटिउबनिफ्राय गोबां रां खामायनो सानदों अब्ला नोंथांनि टारगेटआ माने स्ट'रिया थिग जानांगोन आरो डायलगफ्रा क्लियार जानांगोन आरो एडिट खालामनाया मोजां जानांगोन, अब्ला गोबां भिउस फैगोन आरो नोंथांनि चेनेला थाबैनो ग्र' जागोन आरोखि। अब्ला फार्स्टआवनो आं खिन्थागोन आं जिथु एडिट बानायदों, फर एग्जाम्पलनि थाखाय नोंथांनो आइडिया होनो थाखाय आं ओरैनो फिसा क्लिप मोनसे बानायदों। बेखौ बे डायलगनि बे भिडियोखौ नोंथाङा सिगां नायनानै लाग्रो, बेफोरबायदि एडिट खालामग्रो फार्स्टआव स्टार्टिङाव, बिनि उनाव नोंथाङा लासै लासैनो आइडिया मोनलांबाय थागोन। अब्ला बे भिडियोखौ नायलांदो, बे भिडियोखौ नायनायनि उनाव आङो बेसिकखौ खिन्थागोन जे माबोरैहाय भिडियोखौ बानायनांगौ। अके लोगोफोर, अब्ला नायलांदो भिडियोखौ। बहा दङ मावजि? मानो दाबो फैयाखै? थाब फै, एफा गोबाव खालामो मानसिया। जल्दि फै, नेबाय थानो हाया आं एफा गोबाव। फैबाय दा, एसे गोबाव जानायखौनो मेगना मानिबा मोसानि बायदि जोंलायलायथारदों बुग'बा। आंलाय नोंखौ थाब फैथों होननानैसो रागा जोंथारदों दा, जाम्बिलाय। नों ओंखाम मोनजाबोआखै नामा मावजि? एफा थाब फैबाय जे नोङो। जाबोदोंथ', आं दिनै थाब जाखांदोंना। माथो ओंख्रि संना जाहोहरखो नोमबाजैया? दाउ फेन्दा आलुमोन, गोखानि थाखायनो जानो हायासै आं। ओंखाम गोजासो सोमनानै जाना फैबाय। जाम्बा, दाउ फेन्दाया गोखा जायो? अबे दुनियाव खोनाफेरनाय नोंलाय दाउ फेन्दाया गोखा जानाय? थोद जाम्बि, नों बुजिया बेफोरखौ। नोंहालाय मा मा ओंख्रि मोनजाबोखो? आंनिखौथ' दिनै मा बुंगोन, जानांगौ जाखाबाय आङो। माबा नारजि दोलोजों अमा बेदरजों संदोंमोन। जाखांनानै दानाबा दसे जिरायब्रबलायनांबाय। दहाय नों फन हरबाय थाबा आं खिगासिनोसो दंमोन। दिनै लंपेन्टानो जा टाइट जाखादों, उदैयाथ' खना खनला बुंजोबथारदों दिनै। ओंखायनोसो गोबाव जादों नोङो। दा ओमफ्राय बेरायबाय थानाय समाव माबा माबि ब्रेक गैयै जाबाथाय आं हले मिथिया दे जेबो। मा ब्रेक गैयै? जेबो जाया दे। थौदो थांसै, बिदि रायलायबाय थानानै जागोन। गोबावथार जाबाय, थ'। ओरैनो लकडाउन समखा, दा बाजारा थाब बन्द' जागोन। थांसै, थौदो। थ'। अब्ला भिडियोखौ नायलांबाय थादो लोगोफोर। आङो बेहाय कार्टुन एनिमेशन भिडियो एप्लिकेशनखौ आं बेयाव अपेन खालामनोसै आरो बे एप्लिकेशनखौ नोंथाङा बोरै डाउनलड खालामनांगौ बेखौ आं भिडियोनि लास्टआव खिन्थागोन। दानिया नोंथाङा भिडियोखौल' नायलांग्रोदो। अब्ला आङो बेहाय एप्लिकेशनखौ अपेन खालामबाय। अके, दानिया बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय। फार्स्ट टाइम नोंथाङा जुदि डाउनलड खालामनानै फार्स्ट टाइम लगइन खालामदोंबा बेफोरबायदि इन्टारफेस फैगोन आरो बिनि सिगां नोंथाङा लगइन खालामनांगोन। नोंथाङा आइडि बानायनांगोन, नोंथांनि फेसबुक आइडि नङाबा गुगोल आइडिजों नोंथाङा आइडि बानायनानै अपेन खालामनो हागोन आरो गोसोबायदि। दानिया बेफोरबायदि इन्टारफेस फैनायनि उनाव बेयाव बायदिसिना भिडिअ फैगोन कार्टुन एनिमेशननि, जेरै हमनानै ला बेयाव बेसेबां भिउस फैदों, बेसेबां लाइक मोनदों, बेफोरबायदि टिकटक बायदि बेफोरबायदि एन्टारटेनमेन्ट खालामनो हागोन नोंथाङा। बाट जोंनो बेखौ नांथ'वा दा जोङो भिडिअ इडिट खालामगोन। अब्ला भिडिअ इडिट खालामनो थाखाय जोङो नैबेहाय नैबे मिडियानि लग' दङ, बे मिडियानि लग'आव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेफोरबायदि भिडिअ फैगोन, गोबां भिडिअ फैगोन। दा बेफोर भिडिअखौ जोंनो नांथ'ला। दा नैबेहाय नैबे मिडियानि लग'आव नोंथाङा आइकनाव क्लिक खालामनांगोन। बेयाव आङो क्लिक खालामनोसै। अके, बे लडिं जाखांनायनि उनाव बेफोरबायदि इन्टारफेस फैबाय लोगोफोर। दानिया फार्स्टआवनो दङ नोंथांनि स्क्रिननि लेफ्ट साइडआव बेयाव केरेक्टार दङ, ओमफ्राय सेकेन्डआव दङ बेकग्राउन्ड, ओमफ्राय थार्डआव दङ फट', ओमफ्राय फर्थआव दङ एड टेक्स्ट, ओमफ्राय मरआव दङ। मरनि एर'आव नोंथाङा जेरै क्लिक खालामगोन अब्ला बेयाव बेकग्राउन्ड मिउजिक नोंथाङा एड खालामनो हागोन आरो साउन्ड इफेक्टबो, फाननि साउन्ड इफेक्ट नोंथाङा एड खालामनो हागोन आरोखि। गोसोबायदि माने फाननि साउन्डआ बेहाय नोंथाङा इफेक्ट एड खालामनो हागोन आरो। दानिया आङो केरेक्टारखौ नोंथाङा फार्स्टआवनो सेलेक्ट खालामग्रोनांगोन, हौवासाबा हौवासा, हिन्जावसाबा हिन्जावसा। अके, नोंथांनि स्ट'रिनि हिसाबै। अब्ला आं केरेक्टाराव क्लिक खालामनोसै। केरेक्टाराव क्लिक खालामनानै बेहाय आङो बायदि रोखोमनि गोसोबायदि नोंथाङा बेयाव केरेक्टार डाउनलड खालामना लानो हागोन।
बेहा नोंथाङा डिपेन्ड खालामगोन जे बेहा नोंथाङा बेसेबां कइन दङ आंना बेयाव 0 दङ मानो होनबा आं भिडिअ एडिट बानायनाय बायदिसिना बायदि रोखोमनि आङो एनिमेशन बेयाव डाउनलड खालामबाय बेनिखायनो आंना कइना 0 जानानै दङ आं बेयाव मोननै आङो डाउनलड खालामनानै दोनदों बे केरेक्टारखौ आं फर एग्जाम्पलनि थाखाय नोंथांनो खिन्थानो सानबाय फार्स्टआवनो आङो हौवासानि केरेक्टारखौ लाग्रोगोन बेफोरबायदि दानिया बेफोरबायदि फैनायनि उनाव नैबे गोलाव थिर मोनसे दंना बे थिराव नोंथाङा गोसोबायदि मुभ खालामनो हागोन उन सिगां आरो गोजौ गाहाय गोसोबायदि पइन्टआव नोंथाङा खालामनो हागोन आरो नोंथाङा बेखौ जुमबो खालामनो हागोन आरो बेफोरबायदि अके दानिया बे केरेक्टाराव नोंथाङा खनसे टाच खालामब्लानो नोंथाङा एक्सप्रेसन बेयाव होनो हागोन रागा जोंनाय मिनिनाय ओमफ्राय नर्मेल गाबनाय फन रायलायनाय बेफोरबायदि केरेक्टार इमप्रेसनखौ नोंथाङा गोसोबायदि बेयाव एड खालामनो हागोन आरोखि दा बियो नर्मेलाव दङ आं बेखौ नर्मेलाव दोननोसै ओमफ्राय दानिया साउन्डखौ नोंथाङा बोरै मिलायगोन आं बेखौ खिन्थागासिनो लोगोफोर दानिया आङो रेकर्डखौ डायलगखौ आङो बेयाव होनोसै हमनानै ला आङो नैबे रेकर्डनि आइकन दंना बे रेकर्डनि आइकनाव नोंथाङा खनसे क्लिक खालामनांगोन बेयाव क्लिक खालामबानो बेयो आं दा जा बुंदों नोंथांनो आं जा खिन्थादों बेयो रेकर्ड जागासिनो हमनानै ला बेयो आं बेयाव रेकर्ड खालामबाय फर एग्जाम्पलनि थाखाय फार्स्टआव भिडिअआव जेरै डायलग बुंदोंमोन आं बे डायलगखौ बुंथ'ला बेयाव बे रेकर्ड जागासिनो अब्ला आं बेखौ स्टप खालामसै बेयावनो खनसे टाच खालामफिननानै बे स्टप जाबाय ओमफ्राय स्टप जानायनि उनाव नोंथाङा प्ले खालामनाबो नोंथाङा बेखौ नायनो हायो डायलगा नोंथाङा जादोंना जायाखै अके आं बेखौ खनसे प्ले खालामसै आं साउन्डखौ एसे भलिउमखौ आं बारायनि बेयाव जोबोद फास्ट जादों अब्ला बेखौ स्ल' खालामनो थाखाय नोंथाङा बे केरेक्टाराव खनसे टाच खालामनांगोन ओमफ्राय नैबे सेटिंनि आइकन दंना बे सेटिंनि आइकनाव नोंथाङा खनसे क्लिक खालामनांगोन ओमफ्राय स्पिच सेटिंआव नोंथाङा खनसे क्लिक खालामबावनांगोन दानिया क्लिक खालामनानै बेयाव नोंथाङा एडजास्ट खालामनो हागोन आंनि बुंनाया फास्ट जाद्रायदोंबा गोसाद्राय जाद्रायदोंबा नोंथाङा बेयाव एडजास्ट खालामनानै मानो हायो हमनानै ला आं बेफोरबायदि एडजास्ट खालामबाय एसे ओमफ्राय आं प्ले खालामना नायबावनि क्लिक खालामबानो बेयो आं दा जा बुंदों नोंथांनो आं जा खिन्थादों बेयो रेकर्ड जागासिनो हमनानै ला बेयो आं बेयाव रेकर्ड खालामबाय बेफोरबायदि नोंथाङा गोसोबायदि एडजास्ट खालामनो हायो आरोखि अके दानिया आङो हिन्जावसानि केरेक्टारखौ लाबोनोसै हमनानै ला बे केरेक्टाराव क्लिक खालामनानै हिन्जावसानि केरेक्टारखौ आं सेलेक्ट खालामबाय बेयाव सेलेक्ट खालामनानै आङो हिन्जावसानि केरेक्टारखौबो बेफोरबायदि लाबोनानै आं दाना हिन्जावसानि रायलायनोसै अब्ला बे रेकर्डआव क्लिक खालामनानै नोंथाङा हिन्जावसानिबो रायलायनो हागोन आरोखि दा जेरै हमनानै ला हिन्जावसानि आं दा रायलायनाया रेकर्ड जागासिनो बेखौ आं स्टप खालामथ'बाय अके स्टप खालामखांनायनि उनाव आं बेखौ प्ले खालामना नायफिनसै अके बेयावबो रायलायनाया जोबोद फास्ट जादों अब्ला आं बेखौ स्क्रिनाव थुनानै आं सेटिंनि आइकनाव थुनानै बिनि रायलायनायखौबो आं एडजास्ट खालामनोसै बे फास्ट जाद्रायदों अके आं बेयाव दोनबोबाय ओमफ्राय आङो खनसे क्लिक खालामनानै खोनासंबावनि बेयाव एसे एडजास्ट खालामनो गोनां दंबावो अके आरो एसे एडजास्ट खालामबावगोन आं बेयाव हिन्जावसानि रायलायनो थाखाय अके बे हिन्जावसानि भइस जाबाय नोंथाङा गोसो बोराय बुरि गासिबो भइसखौ नोंथाङा बेयाव एड खालामनो हायो आरोखि ओमफ्राय दानिया नोंथांनि स्ट'रिया क्रिएट जाखांनायनि उनाव नोंथाङा गोसोबायदि बेयाव एडिट खालामनो हायो आरो जुदि नैबे फटक दंना लोगोफोर बे बेकग्राउन्डखौ जुदि नाङाब्ला बेकग्राउन्ड बेयाव गोबां रोखोमनि बेकग्राउन्ड दङ नैबे बेकग्राउन्डआव क्लिक खालामनानै गोबां रोखोमनि बेयाव बेकग्राउन्ड नुगोन नोंथाङा बे बेकग्राउन्डखौ जुदि नोंथाङा थाखानाय बेकग्राउन्डखौ होनो गोसो गैया अब्ला नोंथाङा बे फटकआव क्लिक खालामनानै बेखौ आं बेक खालामफिनसै बे फटकआव नैबे फटकआव क्लिक खालामनानै नोंथाङा गोसोबायदि गावनि मबाइलजोंनो खेबनानै बेकग्राउन्डखौ बेयाव होनो हायो आरोखि गावनि मबाइलजोंनो खेबनानै गोसोबायदि थाम्बनेल साइजनि फटक बानायनानै नोंथाङा बेयाव बेकग्राउन्डखौ चेन्ज खालामनो हागोन नोंथांनि स्ट'रिनि मथे अके बेफोरबायदि जाबाय दानिया मा खालामनांगोन नोंथाङा बेखौथ' आं खिन्थाबाय दानिया नोंथाङा नैबे हौवानि दा हिन्जावसाया फैथ'वाखै अके हिन्जावसा फैथ'वाखै नालाय आं बेखौ डिलेट खालामसै दाना हौवाया बेयाव रायलायबाय सेंग्राया बेयाव रायलायदों रायलायनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव प्लासनि आइकन दंना बे मेन लोगोफोर बेयाव प्लासनि आइकनाव नोंथाङा खनसे क्लिक खालामनांगोन बे रायलायनाया बेयाव फैबाय बेखौ खनसे आङो प्ले खालामनानै नायनि क्लिक खालामबानो बेयो आं दा जा बुंदों नोंथांनो आं जा खिन्थादों बेयो रेकर्ड जागासिनो हमनानै ला बेयो आं बेयाव रेकर्ड खालामबाय फर एग्जाम्पल फार्स्टआव भिडिअआव जेरै डायलग बुंदोंमोन आं बे डायलगखौ बुंथ'ला बेयाव बे रेकर्ड जागासिनो अब्ला आं बेखौ स्टप खालामसै बेयावनो अके बेफोरबायदि बेयाव सेट जाबाय दानिया आङो केरेक्टारखौ सिख्लासानि केरेक्टारखौ आं लाबोनोसै लाबोनायनि उनाव बे सिख्लाया बिनि खाथियाव फैनानै आङो रायलायनोसै जेरै हमनानै ला मा खालामदों आदा अके आं बेखौ बिदि बुंबाय सिख्लाया ओमफ्राय आं बेखौ खनसे बिदि रायलायखांनायनि उनाव नोंथाङा
नैबेयाव प्लासनि आइकनाव खनसे क्लिक खालामनांगोन ओमफ्राय बेयो रायलायनाया बेयाव सेट जाबाय आरो भिडिअआ बेयाव सेट जाबाय ओमफ्राय जुदि माबाफोर साउन्ड इफेक्ट नोंथाङा लागायनो सानदों अब्ला बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा साउन्ड इफेक्टआव क्लिक खालामदो बेयाव गोबां रोखोमनि साउन्ड दङ बेफोरबायदि साउन्ड दङ बे साउन्ड इफेक्टखौ होनानै नोंथाङा नैबे प्लासनि आइकनाव खनसे क्लिक खालामबावदो ओमफ्राय बेयाव ओरै मुभ खालामदो मुभ खालामनानै नोंथाङा बेयाव प्लासनि आइकनाव क्लिक खालामदो सेंग्राखौबो जुदि मुभ खालामनो गोसो अब्ला नोंथाङा सेंग्राखौबो मुभ खालामनानै बे प्लासनि आइकनाव क्लिक खालामनांगोन बेफोरबायदिनो स्ट'रि क्रिएट खालामनो हायो आं दानिया प्ले खालामनानै नायबावनोसै आंनि माबाया जादोंना जायाखै बेफोरबायदि नोंथाङा प्ले खालामनानै लानो हायो आरोखि बेफोरबायदि मुभ खालामनो हायो गोसोबायदि नोंथाङा बे केरेक्टाराव क्लिक खालामनानै नोंथाङा गोसोबायदि आथिंफोरखौ खेंख्रा खेंख्रि खालामनो हायो बेफोरबायदि आखाइ आखि रायलायनाय स्टाइल मोसानाय बायदिसिना खालामनाय बेफोरबायदि आरो फेस एक्सप्रेसन माबोरै खालामो बेखौथ' आं खिन्थाखाबाय आरो जुदि टेक्स्ट लिरनो गोसो अब्ला बेयाव नोंथाङा टेक्स्टआव क्लिक खालामनानै नोंथाङा टेक्स्टबो लिरनो हागोन दानिया नोंथाङा बेफोरबायदि स्ट'रि क्रिएट खालामखांनायनि उनाव नोंथाङा नैबेयाव सेभनि आइकन दङ बेयाव सेभ खालामनांगोन बेयाव सेभ खालामनानै नोंथाङा नैबेयाव बिनि मुभिनि नामखौ होनांगोन फर एग्जाम्पल बेफोरबायदि ओरैनो मोनसे नोंथाङा नोंथांनि मुभि ओरैनो जिखुनु मोनसे होदो आरो जेनेबा कार्टुन अके कार्टुन आं होबाय ओमफ्राय बेखौ डान खालामदो ओमफ्राय बेयाव खालामनायनि उनाव बेयाव जायखिजाया मोनसे टेक्स्ट सेलेक्ट खालामनांगोन नोंथाङा बेयाव कमेडि बा कमेडि रमान्टिक बा रमान्टिक बेफोरबायदि जेनेबा हमनानै ला बेयो रमान्टिक आं बेखौ रमान्टिक खालामबाय ओमफ्राय दानिया एक्सपर्ट खालामनांगौ ओमफ्राय लेंगुवेज सेलेक्ट खालामनांगोन नोंथाङा लेंगुवेजाव क्लिक खालामनानै नोंथाङा मा लेंगुवेज ओरैनो जायखिजाया बेयाव होलाबायबाबो जायो ओमफ्राय एक्सपर्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन बेहाय बे सेभिं जागासिनो बेयाव सेभ जानायनि उनाव लोगोफोर नोंथांनि मेम'रियाव थाहैगोन नोंथांनि मेम'रियाव मेडियायाव डाइरेक्ट फैयाबाबो बे भिडिअआ मेम'रियाव क्लिक खालामनानै नोंथाङा अलाव क्लिक खालामनानै बे कार्टुननि माबाखौ भिडिअखौ नोंथाङा नुगोन आरोखि बोरै नुगोन आं खिन्थागोन लोगोफोर बेखौ आं सेभ जानो होनोसै ओके ये भिडिअखौ कमप्रेसिं खालामगासिनो भिडिअ कमप्रेसिं जाखांनायनि उनाव अट'मेटिकलि नोंथांनि गेलारियाव सेभ जाहैसिगोन ओके बेफोरबायदि फैबाय दानिया नोंथाङा बे अकेआव क्लिक खालामनांगोन अकेआव क्लिक खालामबानो नोंथांना मेम'रियाव सेभ जाहैबाय आरो बे अब्ला नोंथांनि मेम'रियाव थाहैबाय नै बेफोरबायदि फैबाय ओके दानिया आं खिन्थागोन नोंथांनि बबे मेम'रियाव थाहैगोन ओके आङो बेक खालामनोसै ओके आं दानिया बेक फैबाय बेक फैनानै आङो फाइल मेनेजाराव क्लिक खालामगोन फाइल मेनेजाराव क्लिक खालामनानै आङो फनाव सेलेक्ट खालामगोन फन स्ट'राव बिनिफ्राय अलाव क्लिक खालामगोन अलाव क्लिक खालामनायनि उनाव बेहाय नोंथाङा नागिरनांगोन जे नोंथांनि भिडिअआ बहा दङ ओके नैबे नोंथांना नैबे भिडिअ दानि जास्ट आं बानायनाय भिडिअआ ओके बे भिडिअ नोंथांना बेयाव फैगोन दानिया बेयो अट'मेटिकलि मिडियायाव थांखाबाय अब्ला दानिया बेखौ मा खालामनांगोन नोंथाङा बेक खालामनानै काइन मास्टाराव नोंथाङा क्लिक खालामनांगोन ओके दानिया काइन मास्टाराव नोंथाङा अपेन खालामनानै नोंथाङा काइन मास्टारनि गेजेरजों इडिट खालामबावनांगोन बे प्लासनि आइकनाव थुनानै नोंथाङा 16:9 सेलेक्ट खालामनांगोन बेयाव सेलेक्ट खालामनानै नोंथाङा दानि बानायनाय भिडिअ इडिट बानायनायखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनांगोन मेडियायाव क्लिक खालामनानै बे मेडियायाव क्लिक खालामनानै नोंथाङा दानि बानायनाय भिडिअखौ सेलेक्ट खालामनांगोन बेखौ ओके आं बेखौ बेयाव सेलेक्ट खालामबाय ओमफ्राय फार्स्टनिफ्राय आं लाबोबाय हमनानै ला आं बेखौ ओके खालामनोसै ओमफ्राय आं प्ले खालामनानै नायनि ओके बेफोरबायदि नोंथाङा बिनिफ्राय गोसोबायदि इडिट खालामनो हागोन बबेबा पार्टखौ दाननांगौबा बिनिफ्रायनो दाननो हागोन आरोखि दानिया बेयाव फाननि मिउजिकखौ बबे जायगायाव होनांगौ अब्ला काइन मास्टाराव भिडिअखौ माबोरै इडिट खालामो बिनि सोमोन्दै आं भिडिअ बानायखाबाय लोगोफोर गोबां भिडिअ दङ नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन ओके काइन मास्टाराव फैनानै दानाबा नोंथाङा बेयाव गेजेर बबेयाव माने फाननि इफेक्टखौ नोंथाङा होनांगौ नोंथाङा सेलेक्ट खालामनानै होबानो जाबाय बोरै होनांगोन अडिअ क्लिक खालामदो अडिअ क्लिक खालामनानै जेरै हमनानै ला फाननि इफेक्टखौ आङो इउटिउबनिफ्राय डाउनलड खालामनानै दोनखादोंमोन बेखौ आङो बेयाव होनोसै हमनानै ला बेयाव नैबेखौ बेफोरबायदि आं बेखौ एड खालामनानै बेयाव अके खालामबाय दानाबा बेफोरबायदि फैबाय आरो बेफोरबायदि बबेयाव होनांगौ नोंथाङा बे फाननि इफेक्टखौ नोंथाङा बेनिफ्रायनो दाननानै बेयाव एडजास्ट खालामनो हायो आरोखि बेफोरबायदि बेखौ जुदि बेयाव होनोबा बेयाव जागोन बेफोरबायदिनो नोंथाङा गोसोबायदि बे फाननि इफेक्टखौ लागायनो हायो आरोखि बेफोरबायदि
अके ओमफ्राय दानिया बेफोरबायदि इडिट काइन मास्टाराव इडिट खालामनानै नोंथाङा मा खालामनांगोन एक्सपर्टआव नैबे शेयारनि आइकनाव क्लिक खालामनानै गासिबो अके जाजोबोबाथाय एक्सपर्ट खालामदो बेयाव सेभ खालामनानै नोंथाङा बे भिडिअखौ इउटुबाव आपलड खालामनो हासिगौ आरोखि अके लोगोफोर आङो बेफोरबायदिनो खिन्थाबाय थागोन माखौबा बुजियाखैबा माखौबा रोङाखैबा कमेन्ट खालामनानै खिन्थाहर लोगोफोर बिनिबो आङो नोंथांनो कमेन्टनि रिप्लाइ हरगोन आरो मा खालामनांगौ बिनि सोमोन्दै फुल डिटेलै आङो खिन्थानो हायाबाबो एसे आं बेफोरनि सोमोन्दै आं भिडिअ लाबोबाय थागोन अके लोगोफोर अब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै आरो फार्स्ट टाइम आंनि चेनेलाव फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेलनि अल नटिफिकेसनखौबो अन खालामनानै लादो जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदि इनफरमेटिभ भिडिअखौ मोनबाय थायो अके लोगोफोर अब्ला लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव टाटा बाय बाय टेक केयार